नोंलाय फैग्रोमोना नांलाय फैनाय हा लाया मा जोंहा नोंखौ बिहामजो बोरै जाहै जाहौवा आं एख' मिथिया बुंखाबाय बेखौ नोंसोर लानो हमब्लानो जाबायना मारै जाहै जाहौवा आरो मा तारमाने सोरजोंबा आरो तुरु लाभ दंमोन आइहाबो तारमाने मानो लेखा सिबा गथ' खांगोन जाहा 11 जन खांखागोन फुटबल टीम मोनसे खालामनो हानाय गिदि आरो मा जाबाय नोंसोर आंनि खाफालखौ जाबाय नोंसोर खालि आंनि खाफालखौ जाबाय खाफालखौले मानो जादलाबायगोन जोंहाले ओंखाम ओंख्रिखौसो जागोन जोंहा आयै मा जाखो सरप्राइज लाबोबाय आं आयै मा नुमा खर'नि सरप्राइज बे हा फाय मा खालामसिना दं फाय सुरबि फाय हा सुरबि सोरखौ लाजिना दं बे बिराद बनायज्लायना लाबोनांगौ सुरबि फायनाया बिहा फायग्रि फै सुरबिलाय साइज नाबाय मोखां हारावनो साइज जाना माला दा मोखांखौ बोरै टपनो गलायो आं साइजआ भाई मारो मोजे मारो सोरबिलाय मोखां हारावनो जायाफ्रा मानो बियो जाबाय नोंनि बिहामजो बाइक बिब्लाबो हुआना लाबोबाय आं स्कुटिखौनो सर मा खालामनानै फसायखो नोंलाय हुआ माखाखांखौनो इस गावहाबा बिराद साइज दारि गोनां हिनजावानो आयो मा हिनजाव नोंलाय फैग्रोमोना नांलाय फैनाय हा लाया मा जोंहा नोंखौ बिहामजो लाखिया गगन आं फैखाबायानो आं आरो थांखाला बुंखाबाय आं लाखिया साइज नाबाय आंथ' आरो फैनो लोगोसे गैखायामोन हिनासो दंहैमोन आंहा बेयावनो हमदामसो लाना फैबाय आंखौ नोंसारलाया हिबोखौनो सोनो मोनस्लाबासै हमना लाना फैदों आरो थांबावनाङो बोरै ओंखायनोथ' दहायनिफ्रायनो मा हि मोनामनाय मोनगासिनोमोन आंहा बेखौनो मा मोनामदों सानगासिनोमोन आंहा ओमफ्राय ओंखाम संनो रोंना रोङा नों सं आयै ओंखामखौ संनो रोंबावासो आरो आंखौसो थिनबावदों होमब्लालाय जि दानो रोङो मानो दालाय बावनांगौ मानो दानांगौ बायब्लानो मोनखायो दालाय आं ओरैबायदि ड्रेसखौसो दानना थाखागोन आं आयै होमब्लालाय मा खर'बो रोङाय रिल्स बानायनो आरो मा आयै मा नुमा खर'नि रिल्स बेलाय बोरै नों बेफोरखौ एख' मिथिया बेफोरखौ आयै मा साइसनि हिनजाव जाखो बेलाय गिदिरखौ सनमान खालामनो रोङाखै बिदिनो रिल्स खालामनानै मोनजागोनसो बोरै आं बेफोरखौ एख' मिथिया दे बुंखाबाय आंखौ लाना फैदों आंहा फैबाय माबोरै जाहै जाहौवा आं एख' मिथिया बुंखाबाय बेखौ नोंसोर लानो हमब्लानो जाबायना मारै जाहै जाहौवा आरो मा सिमा मोखां नोंहा हिनजाव नामायना मोनदाया मा साइसनि हिनजाव लाना फैखो नोंलाय हिनजाव साइसनि दिखोन बिलाय मा हौवा साइसनि नुखो नों हिनजावनि जि थानांगौ गासिबो दंखाजोबो बिहा बेफ्रा थाब्लानो जागोन गियान आखल आखुआ मोजां नङाब्ला समाजाव मारै सोलिगोन नोंसोरहा जों बेफोरखौ मिथिखाया हाबाखौ मारै हायो खालामनानै होब्लानो जाबाय जेब्लानो गाइखेरानो ओंखारो बे गथ'नि हिनजाव लाना फैदो बेयाव आं मा होनदोंमोन बाइक होआब्ला हिनजाव लाना फैगोन होननानै बुङाखैमोन आं आयै मानो अपेरे जाखोथे नों गथ' आंनि गथ' नंगौना नङा सन्देहसो जाबाय आंहा नोंखौ सन्देह जालायनाय माखता दं तारमाने सोरजोंबा आरो तुरु लाभ दंमोन आइहाबो तारमाने नुमा नों गथ' पाटाट लागायना होनांगौ 18 बोसोरानो जायाखै बिसोरहा दानो हाबा जानो नामायदो बिसोर 18 बोसोर दोरे माखताथे हाबा जानो लिबाय जादलाबायना थानि आरो एरैनोबो खानसे हाबा जाखानांगोन आरो मा आयै उन्दै बैसोआव हाबा जानो मोना होननायखौ मिथियाखै बाल गथ' मिथिया आयो ओइ मामा नामादो हमजाना लांजाब्लाखौ मिथिगौ जियालनि दालि ओंखारि मोनजाब्लाखौ मिथिगौ बाल गथ'हा आं मिथिया मामा थामा मामाया जाहोगोन नामा जोंखौ मानो बोरै जाखोथिनो गथ' ओइ गथ' नोंबो न'आव थांफिनद' थां देनां ट्रेक्टर लाबोफिनगोन थां जाहा बिहामजो थां आं थाङा ओंखारनाय खाथियाखै माब्लाबा हाबफिनो नङा खोथा गथ' बायदि मोनदों नामा आंखौ पुतला होनायनि बुरखेना दिननो दरखार थांफिन आंहा मासे अख्राफोरनि गथ' इसोर जेब्ला गथ' सासेनि बिमा बिफा जागोन होमब्ला बुजिगोन नोंसोर गथ'हा इस मानो लेखा सिबा गथ' खांगोन जाहा 11 जन खांखागोन फुटबल टीम मोनसे खालामनो हानाय गिदि आरो मा नङाथे माप्पा बे खासे खले माना खांखागोन जाहा आयै मासे लाजि गैमारा गथ' जाखो नोंसोरलाय बेनो माबा मोनसे लाजिनो गोनां खोथा जाबाय नामा बे मोनसे नेचारेल खोथाखा आरो मा नेचारेल खोथाखौ ना माखौ ना हासे गथ'खौनो देखांथोंबाना दानो गथ'आ होनना हिब्लानो आहा गाबा जायना दिन्थिगोन
बिखाना दिंखाबायानो ओरैनो जागाना थागोन नामा नोंहा बेसांखौबो मावनानै होनो हानाय नङा नामा नोंहा मासे गियान गैया हिनजाव थेबे ओइ मूर्ख दिना फै थां देनां लाबोगोन थां बैसो जाब्ला थां दिना फै थां फिया हेय लाबोखानाय बुस्थुखौ आरो माबो आरो मारै रिटार्न हैफिनगोनथे लाबोनानै आरो दिनहैफिननो नामायदो आं थाङा दा आंहा बहुद नाम जागोन गामियाव आं थाङा जाबाय नोंसोर आंनि खाफालखौ जाबाय नोंसोर खालि आंनि खाफालखौ जाबाय खाफालखौलै मानो जादालाबायगोनथे जोंहालाय ओंखाम ओंख्रिखौसो जागोन जोंहा फाय हाबा खालामनो फैसा दं नोंहा गथ' फैसा दं नोंहा गथ' आं मिथिया बानि नोंसो बिमा आंनि नोंसो मिथिगोन आरो आं फिसासा हाबा जाखाया बुंखाबाय अमा बुथारनाय हाबा जाखागोन आं बालायै बुंखाबाय आं मोजां बिराद फैसा दं जे नोंनि बिमाहा हिब'नि टेम' फाय बिराद फैसा थानाय गिदिर मोनदो बिमाखौ मुरि खुरिसे आलु रुनाय दरसे लाल सा कापसे हुनानैनो खालामना होनांबाय आरो बि मुरखौ फान्था फान्थि खानिखौ जेरेंना हाबाखौ जायखि जेरैखि सोलिना जाबाथासि हाबा आन्थाखौ खालामना होनो हाब्लानो दायथ'आसो जोंनि थाबाय थासि मारै जायो बिसोरो